लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आव ताखो लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनो फालै जानाय रङ दाक्तिलो कमरै थांखो जोंनो थोंगै दांनाय रङ दफानि सोरां मोलांखो जोंनि बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चोबा चलेनाय आयके चोबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चोबा चलेनाय Kamuni Tungui tong zang mani Usuk za tong mani Ani nokang Tung kamuni Tungui tong zang mani Usuk za tong mani Tini buba gerani mekai Awo tak kelai situng Tini buba gerani imam ini mokhang hoंसेथों जोंनो फालै जानाय रङ दाक्तिलो कमरै थांखो जोंनो थोंगै दांनाय रङ दफानि सोरां मोलांखो दिनै बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों Secara kono ne hunger strike nai noni TWF ni khakti kha bom hai rok oroga bom hai non guri mo hambai जों दिनै बेलाय खना खा खामजा बखाति किया जों ओ बरमरा हातायो दिनै बुबाग्रासे hunger strike दंनानि जाया नंयाव अरो सबक लायनान हानि बुबाग्रा बसे अरो कम रिखाबा आखलाय रिखाबा जों बाहायनो जों TWF रक बखाति किया जों ओ थाइनो नायनानि जों मा फायलायगा जों बेलाय खना खा खामो दिनै हाव दंगैनो हानि नक थां दं तो दिनै दाबि दाबानो आन्दोलन खाय मा सान आबो बेलाय खना जों कपाल हानि आबोनि बागै जों TWF रक बेलाय खना रेडिं लायजा TWF रक नि नुखुंगो ताबुकबो आदिनो हंकाय आं बिसासै सानामो जों कोसाबुतै गोनांबा जों नग हाबा हरथिंया तो खायमानिया कोसाबुतै रंनसो संगै मासारि बियाबा बिसिबाग दिनै बुकुचंनो अगबुकचंनो पंगलाय तंलायो दिनै हाताय दफानि बागै दिनै मान खायनो मानानि बागै जों ताबुकबो मुक्ति यरायजा 28 तारिखआव हंकाय आं TWF नि प्रेसिडेंट बुंदों आं साखलाय रिखातिनि जों मिटिं आथुगलाय बिसिबाग दिनै बुकुचंनो नग हाया जाया करै हंकाय हाबा हरथिंया जों जत बुकुचं अर फायबायनाय ताय फायबायदि ने आं जत बुकुचंनो बिंगो अर सुरु TWF जारा रिगनाय बरक काननाय जारा कक बरक सानाय जारा तिप्राजु खिंजागै तंनाय रक बरक जत्न अर फायनानि नांगौ कारण नों राजनैतिक जेसेबां खायदि खाजोनि ताबुकदो बुकुचं राजनैतिक बाय
जों जोंनि मानथायनो मानिया जोंनि मानथाय मानानै हिंखाय बोसकाङो जोंनि बबाग्रा दङ जोंनि मानथायनो मानानै हिंखाय जों बबाग्रा बाक्साखौ थानजाखायो जोंनि मानथायनो जों जबा अंखर जासे माय अब इतिहास कारण आगिबो जों नुखा जोंनि एडिसि मानथु टिटि एडिसि मानथु बर्तमान जोंनि ताबुक बोसोंबाय दङ जोंनि पवित्र भक्ति जमातिया जोंनि एडभाइजारि चेयारपार्सन बरफ ना आफ्रि हिन्दी मानो ना इंलिश मानो बरफनि मकलनि मुक्ति बाय दिल्लीनि प्रधानमंत्री असमयो इंदिरा गांधी बंनि मकलनि मुक्ति बायसे बुइनि थाने बुजि वइनावो इज एडिसि ओ सबा खाइलेमां एडिसि न अबा हाइखैनो जों बतिनि जों अर गोबां मा पार्टी कालार खलायले दंलाय रिगनाय जामुथै बार खालनायो रिसा तैलायो आं तिप्राजो थेनै गोबां मा मिसिल मिटिंआव थांलायो बिजेपि नि मिसिल थांगो निनि आइपिएफ नि मिसिलआव थांगो थियाबा अबाबाय जों मोथांजागनानै दिनै हानो जों मानानै होगासिनो दिनै ग्रेटा ट्रिपल कन्स्टिट्यूशन सल्यूशन मानानै होगासिनो जों सभा खालायनानै नांगौ बबा ग्राबे बाक्सनो जाया नों याखै सभा खायासो जों टाइमाले बाहाव कारण जों न फांतो ति नारवायनि थांगा आबो साबो खायमाले दिनै तिप्रासार न खायो आं बिसास के तिप्रासार न दुसनम तिप्रासार न आरो केबेंगो तिप्रासार नै तिप्रासार त तैसे पाति अलका खायगां गायनो नि माथा सतने केबेंगि दङयो माथासे गरि खापो उसकाङो नुखा जों सारा त्रिपुरा राज्योआव गोबां विधानसभा जयनिं खालायो सयजना सय फेमिलि हेंगांगा बन तामसना सयजसना 5 फेमिलि 500 तमाबो आसे ताताल साना जागा क्रिकेना एटलिस्ट बुइनि एलाकानि कपना आंसाया आनि एलाका आनि विधानसभा एलाका 27 कलन प्रमण आरो साबति प्रम थाखाय आनि वारियर्स आं 2023 विधानसभा संग्रियो बासाव आनि वारियर्स रं आं सिनि बिले खरक बुसक आरो जयनिं खायगा खायो हार्डलि खायगा हंगा 2 जना खायगा 10 आमना त नों 635 बुतानि छानाय अबा हायखायै दिनै मान थानो केबेंनानै बागै दिल्लीआव मेसेज रहनानै जबं एकटा परिकल्पना ताई मुंसाया आबनि बागै खाजानि ताकुते बुकुच राष्ट्रपति लक खालायलेयन पुइलानो दिनै कन्स्टिट्यूशन सल्यूशन याकबे ग्रेटा ट्रिपलयानो जों सुर खायो जों नाहालायनो आबो जों थांजा दंगै जों सानलायगांगाय जों जारा बुरै इंजाकनाय र बुमा हिंजाकनाय र बाहानो जक हिंजाकनाय र बिबि हिंजाकनाय र बकरा जक हिंजाकनाय जों ज तोर जाया नोंया सभा खायखा आबनो रिनन बाध्य नाय कारण आइन हिनि कायसा दंगो भारत बर्षआव सारा विश्व पृथ्वी आइन आइननि मुताबिक जों बरक मुंसु गणतन्त्र देश जों बरक मुंसु आसाय फैखाबा जिनिबो अधिकार दंना जों बरक मुंसु जों एरें जों अरा आसुगै जाया नोंया जों आहायनो अग जाखायै जों जिन दाबिना सान्या जिनि दाबिना जों आं दिनै अ दाबि मानखांगा आं मनिहार साजुंनि बागै लाबंगला समस्त तिप्रासा जुगनि बागै न आबो खालामनाय बिले रुमान स्क्रिप्ट बागै जों लामा खासलायखा कम से कम प्रश्न पत्र मानिया फानत जों मातु मासिकेना बिले गोबां मा जागा त शर्टलि टाइम मानि बागै जों जत्त स्कुलाव सुकांबारिया आरो थाङै साखलाय रिमालिया बा तब चिन बुरि चाराय रक चिनि बसापति रक स्टुडेन्ट रक बुइटे खाय आरो रुमान स्क्रिप्ट बायसिका फ्रीमान का अब हाके नों खाया आं खाया हंगाय साबो खायने ओ जरावो नों जों सबा खाय नारि खांगा उलो नों सीपीएम दा खाय बीजेपी दा खाय निनि कांग्रेस दा खाय ताई कुबुनि आंचलिक दल दा खाय दंदे राजनीति हापा फियाबा मुइलान सिकर खायना नांनाय बिले सिगर खायना नांनाय नों दिनै एडिसि माने आरो सीपीएम सरकार जाय थांका आईपीएफ दि नागादि कांग्रेस दिउजेस जाय थांका ताकि प्रमोट चालुबै दङ आईपीएफ दि मास कचारो साखा जुनि एडिसन करिंगे नों बर आ प्रशासन आसु खाम बाहाय के एडिसि एरिया नि बागै नों किताबन सामु खायकाम आपन बाहाय के बुजिया ओय आं दिनै बीजेपी खायके न आं दिनै कांग्रेस खायके न आं दिनै नेशनल पार्टी खायके न आनि तिप्रासानि आनि रीति नीति आनि मानथाय सप्ताय आं तिप्रासांलिया आं अरकुनाने अधिकार गरिखा हिनि हिमा हायके न ककनो साबा आनि माने कक बरकनो सुइनानि आबसे देवनागरिक बायसि देवनागरिक कयजना परि कयजना सिनाय त साला ताबुनि चारा रक जत्तनो रूम इंग्लिश मीडियम परि रूमान बाय हिंके सुबिदा
akok no si sumba da bikai nga tini sini constitution sula sanmi akwa greta te parliament ka সমগ্র ti prasarok ni bagai ara BJP khainai botong nai IPF te khainai botong nai congress khainai botong nai ti pramata khai jok to ni subida ni bagai to constitution solution tin nang longle abuna nung ang khai tangai phayang nai phaidi joto se ma phainai jok to non phainan bagai ang khabai kobogo tai বিশেষ kai chini bukhuk jong jung tai agine hai gorer bau ungui tong yai hamjuk simi ungui tong yawi mamu simi song tong yawi rajnoitik ni sasat sachetan tong na nang rajnoitik ni odhikar na jung china nang nai o ha tai ha sungjaro basai tong na ningai o ha sungjaro kathang tong na ningai rajnoitik ni odhikar na jung china nang nai chini odhikar na jung china nang nai asuk na ni am